Hi everyone, खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो वेलकाम बैक टू माय चैनल। ओमफ्राय लोगोफोर नै आङो ना बार्थडे जानो देलायनानै दङ। बार्थडे जाहैनो नागिरदों गामियावहाय। ओमफ्राय माने बोरायाहाय साइडनिफ्राय सफैथ'वाखै आरो ना, ओंखायनो आङो नेगासिनो आरो बोरायखौ। देलायखांबाय आं जिखुनु ओंखारखांखाबाय, ओमफ्राय देलायखांखाबायबो, ओमफ्राय बोरायखौहाय नेगासिनो आरो आङो। दा मोनाबिलिनि जाबाय टाइमा सयथायानो जाबाय आरो ना लोगोफोर। मोनालायथारबाय नै जोङो ओंखारगौ लेटजोंसो सफैदों बियो, ओमफ्राय मोनाबाय आरो ना नै सेलिब्रेशन लाबाय कुनो हिंसै सेलिब्रेशनखौनो लाबाय आरो ना जों लोगोफोर। माने दहाय गिफ्टखौहाय मामोन लांखादों नालाय, ओरैनो चकलेटखौल' हैनोसै आरो ना जोङो। लामायाबो गाज्रि जाजोब्बाय नै, ओरैबायदि खुथ्रु खाथ्रा जाजोब्बाय बेखिनियावहाय। आयौ गुसु मानो celebration आङो खोथायाखै खोमा। ओरै थांसै ओरै ओजों थांलायबायसो भिडिअ खेबनो नागिरदों। हा? थारसोआखैलै। थाराव दं। मा थार? थारा गारियाव दोनखादों। बार्थडे गाला बेनो आरो ना। जाबाय जाबाय 4 years जाबाय ना बार्थडे गाला। लाइटआनो गैलाना। नों प्लेस होनो हाया जाना आरो नोङो ओरैबो जिरायनाय जानायखायनो माबा थांनो थांबा गान गैला मोनला ओरै मावबा ओरै आन्दायो। बेखौ लोंदो दैया नै गुदुं। ओहो बेखौ लायनाय संगासिनो नायदो एसे मा संगासिनो मा संगासिनो ए औ सा लोंखांबाय। एवदो आब'। आलदा जेनेबा एक्सट्राफोर नै बेयाव जों ओंखाम जानो फैबाय आरो ना। मोनाबायबो ना, ओंखाम जानानै थाब थांसै आरो।
जाबाय नै जोङो थिगसे बोरमा बेदर अमा बेदर जाबाय आरोना गारि लाफादेरा गारि दंखायो दा खान मोनथारबाय नोङो उन्दुनो ओंखारबायदां मैया मोनायावहाय आं गायजोबसैसो बे संनानै माबा मा बुरै दानो थाङो नामा जिरायनानै लाखिदोब्रा नों आं बोगथानानै लाखिबाय बा ओमफ्राय थांबाय थाबाबो जासिगोन दा नोंसोर गाबोन माला संना हैबावनांगौ बेलाय लांफा मालानि सैमायाबो उदै दंना नों होआबाथ' मोनजाया आं बिराद अनो आंना बुरैबाबो अनो आं सैमाया आंनाबो बुरै दं सिबाय नालाय अनखानांगौ ना औ थाद'दो आबौ दे नै न'आव मोनफैफिनबाय आरोना जोङो ओमफ्राय एबार नायदो लाखिया मा साइज जानानै दंथाय ओरैबायदि नै जै मानसि नुजेनबाय बारखो बुरखो खालायखायो ओरैबायदि असयज' खालायखायो आरोना नायदो माबायदि जायो लाखिया गावखौ गालांनानै थांनायनि दाय आरोना जि बारखो बुरखो खालायखायो जाबाय बायदिखा